खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog 2003 को फैन किसो बरबावबाय सबाय माजियाव फगबान नाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिन नायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय इन्ट्रेस्ट माने आंनानो गोसोआ एसे उदासि नालाय आं बेसेबां इन्ट्रेस्ट खालामनो हागोन मोनथिया खिन्थु नाजागोन जाखिनि हायो एसे इन्ट्रेस्ट खालामनो ओमफ्राय शेयार खालामथावथावखाय आङो ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाय सोनाफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय फुरैहाय आं दिनैनि ब्लग्सआव मा मा शेयार खालामलांनो हायो आरोना बेनिफ्राय आं सिगाङावनो बुंखागोन आंथ' दाखालि फार्स्ट पेमेन्ट मोननायखौ शेयार खालामदोंमोन ना नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय आङो बे फार्स्ट पेमेन्टजों मा खालामगोन आं बेखौबो शेयार खालामलांगोन होननानै आङो ब्लग्सआव बुंखादोंमोन सिगाङावनो स' दिनै बे टाइम जाबायमोन आंहा माने आं फार्स्ट पेमेन्टजों मा खालामनो नागिरदों दिनै आं खालामनो नागिरबायमोन आरोना माने सनाफोर जोंहा गामिनिफ्राय हैबाय थाग्रा मोनसे बिमा खालिनि मन्दिर दं आरोना खाथियावनो बाजारावनो बयबो थाङो आसपासनि गामिनि अबेनिबाबो फैयो बेनिफ्राय दा बोरायमोना थाङो आरो बिसोरो आवगोलनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो ओमफ्राय जोंबो हाबा जाजेननायनिफ्रायनो बे जायगायाव फैबाय नालाय बे मन्दिरखौ जोंबो बुहुत खास हिसाबै माने मानिनानै लाबाय आरोना बेनिफ्राय आङो बेवहायनो माने इउटुब चेनेल पेमेन्ट मोननायखौ आङो माने गामिनि मन्दिरनिफ्राय स्टार्ट खालामनोसै होननानै मासे बोरमा फान्था आङो बेहाय माने फुजा होनो होननानै साननानै दोन्दोंमोन गोसोआवहाय माने जेब्लानाखि आङो डलारा स्टार्ट जादोंमोन हाबनो स' आं सानदोंमोन मा खालामनो मा मानो मानसिफ्रा फार्स्ट पेमेन्ट मोननायखौ बिदि खालामो नुबाय जेनेबा इउटुबफ्राव नुयोना बा सोरबा बिमा बिफानो जि जोम होयो सोरबा बहाबा गोरिब गुन्द्राफोरनो बायदिसिना रान होयो स' आं सानबाय आङो बिमा खालिनियावनो आङो बावग्रोनोसै ओमफ्राय बावखांनायखौ आङो प्रसाद हिसाबै आङो आंनि आसपासनि जाखिनि मानसि आङो माने होनो हायो थोसारनो हायो बेखिनिखौ आं प्रसादखौ आङो जाहोनोसै होननानै आङो प्लेनिं खालामबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय दिनै बेखौ जाफुंसारहोनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो मा होनना बुंबावनो एसे उदासिनि खारना जाहैबाय मैया जोङो बेलासियाव प्रसाद तुसाद लायखाबाय बिफायाबो मैया फुङावनो सापर बाजाराव बोरमाखौबो लानानै फैबाय जों नायहैनाया माने जाबोआसै आरोना बेनिफ्राय मा होनो नै दिनै हैनो लागामोन सनाफोर ओमफ्राय आंहा हिन्जाव मानसि मा खालामनो उसुबिदा जानानै होबाय आरोना दिनै फुंनिफ्रायसो आङो ओंखायनो दा मा होनना बुंबावनो ओमफ्राय बेखौजे बिमा ओमफ्राय बे माजों थाग्रा बिसोरो थांसिगोन आरो ओमफ्राय बिफा थांसिगोन ओमफ्राय आङो आंनिनो फुजामोन खिन्थु आं थांनो हानाय नंला आरोना माने जोंहा बुहुत रेडि खालामनानै दोनखाबायमोन बेखौ फावसायलाबो जोङो खालामनोसै आरोना जाफुंहोनोसै जास्ट आंनि नाम बेहाय फोरमायहैसिगोन ओमफ्राय आं थांनाय जानाय नंला आरोना रेडि खालामबायानो नै बिसोरो बुहुत प्रसाद आरि सुबाय थाबाय मा होनो बाथिबो लागायखांबाय आरोना फुङावनो दुगैनायाथ' आंबो दुगैखांबाय दिनै खर'बो लोबनो लागाखामोन लोबस्रांबाय होमबाबो आंबो ओमफ्राय बिसोरो रेडि खालामबाय आंथ' माथो होनना बुंबावनो नै बे गथ'आबो थांगोन आरोना ओम इसोर ओमफ्राय इसोरा फारसेथिं अनदोंबो अखा ख्रेब ख्रेब हाबाय थादोंमोन ना दिनैहाय नै दैफ्राबो एसे खमिदों ओमफ्राय सान्दुङाबो ट्रां नुनानै होबाय आरोना खामानि दामानि एसे सुबिदा जाबाय जि जोम राननो आंहाबो सुस्रांखांबाय आङो गुगु गागाबाबो बानानैबाबो सुदों आङो बयबो थुमथाम आलदा खामानि नालाय ओमफ्राय सनाफोर बे भिडिअआहाय 6 जुलाइनि आरोना 6 जुलाइबाबो मिन्थिया आङो बे भिडिअआ माला आपल'ड जागोन बेनिफ्राय दाख्लै ओमफ्राय पेमेन्ट हाबनाय समावबो आङो मा होनो जुनखौनो जुलाइ होनना बुंफ्लांदोंमोन आंना बारा अभार खुसिबाथाय एक्साइटेडजों बोरैबा जायो बेनिफ्राय अब्लाबो दिनै बारा भुल खालामला आङो बुंनायावहाय 6 जुलाइनि भिडिअ बियो मिन्थिया माला आपल'ड जागोन 7, 8, 9, 10 जालांनो हासिगौ अब्लाबो नोंथांमोना नायनानै आंनि गोजोननायजों बा आंनि मावनायजों गोजोनफाबानो जाबाय ओमफ्राय नै बियो थालिर बिलाइ लायनो नागिरदों आंथ' दांथ'लानो जाहैबाय फुजानि सामानफोरखौहाय अब्लाबो आं थांफानोसै आरो साइडे इसा नोंसोरनो होनानै फैदो आंनि फुजाखौ मोजाङैहाय बेनिफ्राय ओरैनो ओमफ्राय ओरैनोबाबो फुल प्रसादखौ जोङो जेला फौजि बिथांमोना सुटियाव फैयो हार एक फौजिफोर सुटियाव फैयो हार एक बाहेरायाव थानायफोर न'आव फैयो अब्लानो माने बे मन्दिराव फुजा हैखायो आरोना ताकि बिमाया आलदायाव थानाय एबा न'खराव मोजां लाखियो होननानै आशीर्बादखौ मोनो आरो जोङो बेनि आशीर्बादखौ जों मोनो जेरावखि जाया अनहरथों होननानै फुजाखौ होफैखायो दा बेनिबोमोन ओमफ्राय आंनिबोमोन ओमफ्राय मा खालामनो आङो उनावहाय जेब्ला आङो ना थांथावथाव जायो अब्ला खनसे आङो मोजाङैनो दर्शन जानानै फैफिनगोन आरोना सर' मोनफैबाय नै थालिर बिलाइया जोंहाथ' थालिर गैया बिफां एसे आलदा जायगायाव लायनो नागिरदों आरोना लानानै फैग्रोनोसै मोननै नांगोन ना दे
बे गाहायनिखौनो लादो देहा मोजां माने गांग्राम गांग्राम मावो बेहा अ बेखौ लादो दे ओमफ्राय अबेबा बै सायाव दोनथ'दो बिराद गोसो गोथारै खुसि खुसि आंनो थांनानै बिमानि खाथियाव दर्शन जाहैनो नागिरदोंमोन माथो खालामबावनो ओमफ्राय फुजबिथा बुंबाय आरोना नोंहाबो साइडआव थानानै नाहरबाय थाबानो जाबाय होनबाय ओमफ्राय आं बिदिबो खालामगोन ना खालामलाथाय आं मोनथिला आरोना माने आं मन्दिर सिङावनो हाबनो मोनलाबा आं माने खाथियावबो आं माने गोसोआनो बायफ्लेनानै थाथ'बाय आरोना आंना बेनिफ्राय आसनाफोर मा होनना बुंनो आङो भिडिअखौथ' जेने थेने आपल'ड होयो दाख्लैफोर एसे क्लियारलि टावारबो मोनदोंमोन मालाबा मोनो मालाबा मोना जागोन दे मोनिनि ओमफ्राय आङो दा भिडिअखौनो क्लियारलि आपल'ड होनो हायाखै ओमफ्राय जाखिनि आपल'ड होदों जेने थेने अबेबा थांनानै हैदों मालाबा फौजि बिथाङा बाहेरायाव थांबा मबाइलखौ हरफालायनानै एसे आपल'ड जाथों थाब होननानै हरफालायनाय जादों ओमफ्राय मा होनो भिडिअआथ' आपल'ड जाबाय जेने थेने ओमफ्राय आं कमेन्ट रिप्लाइ खालामनोबो 80 घन्टा लायो आरोना एसे मोजां कमेन्ट फैदों जेने थेने कमेन्टखौ फरायनो मोनबाय कमेन्ट रिप्लाइ खालामनोबो आं हायाखै गाज्रि मोनो नाङा आरोना सिगांनि भिडिअफ्राव सोरबा कमेन्ट रिप्लाइ हराखै दुगा जाबाय आब'आ आरिया बिदि साननो नाङा आं सेस होजोबगोन उदासि जानाय गोसोखौ ओमफ्राय आंबो एसे स्रां मोनगोन खोमा साननानै रिक्सायावनो खनायाव बिसोरो नांजाबा मुवा आङो जिरायनानै फैदेरबाय आरोना नांदेर नुंदेर जेबो खालामला होननानैहाय थानो हाथारिनि बारा गोजानाव नङा आरोना सोनाफोर जोंनो बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायोना बेनो नै सक जेराव जोङो बाजार जायोमोन दा एसे हालखा फुलखा जाबाय लकडाउन फैनो बाजारनाय ओमफ्राय नै फोथार दङ ओमफ्राय नै बेबायदि वाल होनानै सर'बा दाना माबाया मन्दिरखौ मोजाङै नुहुरला आरोना फैला होननानै थाखाबायमोनबो आङो ओमफ्राय नै एकदम जेरै दङ ओरैनो जाय ब्रुं बोराय जेरै दहाय फुङाव दंमोन बिदिनो फैफाबाय बिफाया होनबाय थ' साइडआव जिरायनो थ' होननानै ओमफ्राय मायाबो बुंबाय हा थ'दो थांनो गोसोबालाय होनबाय आंहाथ' गोसोमोन मा खालामनो फैफाबाय आंबो होमबाबो आरोना बिफा फिसाया एसे लेट जाबोदों आरोना हाब्रुसो दासो फैदों बाबा बोरमाखौ लाबोबावबाय बाबाया लाबोबाय नोरै रेडि जागासिनो दङ ओमफ्राय नैबेहाय गोदान बानायगासिनो दं आरोना बेयाव ट्रान्सफार लाबोगोन उनावहाय मन्दिरखौहाय मुर्तिखौ आरोना बिनि सेरावनो नै बिदिनो फैसा एसे खांबाय थायो नानियाबो दिगदार खालामनो नागिरो आं बैयावनो एसे थाहैथ'नोसै गोरानबो जायगायाहाय दे गाखोगोन स्कुल गोजौनिफ्राय भिउखौ बेबायदि नुहुरो नै मन्दिरा बैनो जाहैबाय नै बैनो सलार गोनाङानो बिमा फिसा बेयावनो जोङो एसे गेम जिरायथ'बाय बिफामोननि गोदो स्कुलाव फरायनायाव एलपिनिफ्राय गबोबा बिसिना बेयाव फरायफैग्रोनांगौ बिनिफ्रायसो आरो आलदायाव थांनांगौ सालखसा होननायाव बेयाव जों जिरायथ'बाय आरोना ओमफ्राय स्कुलनि नै कालाराबो माबा एकदम ट्रेन टाइपनि होनानै दोनदों आरोना बेनिफ्राय मा होनो सोनाफोर जोंना फुजाया मोनसे टुइस्ट ओंखारबावबाय आंनि फुजायाथ' आंनि फुजा ओमफ्राय बोरायाबो हजोंहाय थानायावहाय आंबो बेनिफ्राय थांनानैहाय माने बोरमा मासे फुजा हैगोन होननानै गोसोआव मानिनानै दोनखादोंमोन जाहैदों ओमफ्राय आंनि पेमेन्ट हाबिनि सिगाङावनो बिहा मालाय बिदि साननानै थाखादोंमोन आरोना ओमफ्राय फैनानै आंनो मालाबा खिथाहरदोंमोनबो फुजा हैनांगौ होननानैहाय ओमफ्राय आं सानाखैमोन जे फुजाया बेबायदि ज' जागोन होननानै आरोना दहाय फुंसिमाव बेबायदि नङामोनबो फुजानि प्लेनिं आरोना आंनियानोमोन ओमफ्राय गेजेरावनो गावनो गोसो जाब्रबबाय आंनिखौबो होमबालाय हैखानोसै नामा होननानैहाय बोथोराबो स्रां जाबाय गोसोआबो एसे मोजां मोनजोब्बाय ओमफ्राय बिबायाबो बुंबाय थ' होमबालाय लाखादो बोरमा मोनफ्लांदोंबालाय होननानै गामियावनो मासे बोरमा देरफुनाय मोनफ्लांबाय ग्राबहाय ओंखायनो दा खनसेनो मानैबो बोरमाखौ फुजा होखानोसै आरोना सोनाफोर फुजा होनानैहाय ओमफ्राय न'आव प्रसाद बानायनानै गामिनि मानसिफोरनो एसे जाहोनोसै आरोना फुजाखौ होबाय सनाफोर थिं थिं दामनाय खोनाबाय इसोर आइ बिमा खालि आंखौ माफ खालामथोंसै गाज्रिल' दा मोनथोंसै बुजिखागोन बिमायाबो होगासिनो दं आरोना एसे खाथियावबालाय नोंथांमोनाबो दामनायखौ खोनागौमोन आङो खोनाबाय गोसोआ गोजोननाय मोनबाय आङो मन्दिर सेराव फैबाय आरोना सनाफोरनि फुजाखौ होगासिनो दङ ओइ नैबे मासेखौ होखांबाय दादिनिखौ होखांबाय आंनिया सिङाव दङ आंनिखौ होगासिनो दङ बैयाव दे फट' खेबनानै दोन गोलावै खेबनानै दोन ओम हे इसोर आइ बिमा खालि सनाफोर जोंनि मन्दिरा बेनो नै आंहा बाहेरानिफ्रायनो बिदि नाहरबाय थानोसै आरोना वालनि बाहेरायावनो थाबाय आङो जाबाय नै गाखोनोसै रिक्सा मायाबो फैगौ
लिलिलाला सफैफिनबाय जोङो लांगोना मोनसै नै बिबैमोना आगोल जालांबाय आंहा रिक्सायाव फैसा होननानै एसे लेट जाबाय आरोना बोरमायाथ' मानै जाबाय ओमफ्राय आंनि थाखायनो इसोर एसे खस्थ' मोनबाय आरोना आं दांनोबो मोना मानोबो मोना हनै गुगु गागा बोरमा थिखोनानै लांनाय माबा लांनाय ओमफ्राय बोरमायाथ' मानै जाबाय ओमफ्राय आङो नेक्स्ट ब्लगसावसो बोरै आद्राखौ देखायसै दे सनाफोर गाज्रि मोननो नांला बे ब्लगसा गोबाव जागोन ना फुजाया मोजाङै मोजां होनानै फैनो हाबाय अखा बोथोराबो स्रां नै एसे दोमैदोंबाबो हायाखिसै आरोना गामिनि एसे पार्टि खालामनोसै पेमेन्ट मोननायजों आरो बिथांनिबो एक्सट्रा जादेरबाय ओमफ्राय दा मा होनो सफैबाय नै लिलि लाला आरोना बिफाखौ मोनबा बिमाखौ गाबज्रिनाय बिमाखौ मोनबा बिफाखौ गाबज्रिनाय ओरैबायदि बे गथ'आ लांनोसै नै दालाय आंबो दांजासिगोन ना दां फुजा होखांनायखौ बुजिनानैनो मोनला आङो फुजानि खोथा हा नैबेनो सनाफोर बोरमाया मासे फुजु बिथांनि जाहैबाय मासे आंनो जाहैबाय मानैजों ज' जाहैबाय आरोना दा ज' रायजोफोरखौ लेंसै ना मा होनो बिफा दे थ'दो थांदो दे होमबा सनाफोर खामानिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय ओमफ्राय मा होनो आं बेखौसो सिन्था खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं दिनै होनोबा मोजां मोनगौमोन नाथाय आं दहायबो बुंखादों मिथिला ओमफ्राय दा बेलासियाव जासिगोन आरोना सोर मा बानायफैयो मा मायो ओमफ्राय जायफोर आंनो बेखिनि ब्लगखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय सनाफोर आं फार्स्ट पेमेन्टजों बिमानो फुजा हैदों ओमफ्राय गामियावहाय बेखिनिखौ खालामनोसै स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय